2023 सालनि क्रिकेट टुर्नामेन्ट अमरपुर साब डिभिजन हालछरा नियर 5 बेटेलियन TSR camp alamnia munggui alam cricket tournament muthungjak mani yagulo final round haikeba paithakni thungmungo Kachima kami te eknong Malbasa kolini thungmani yagulo kuplai haikeba winner engka Kachima kami o thungmungo winner eba kuplai rokno winner prize haikeba kuplai rokni sokat yafarjakha trophy ni logi 10,000 एबा 30 रांनि मारि रानार रकनो प्राइस हायकेबा सकात याफारजाखा 5,000 एबा 5 रांनि मारि आव फाइनिंगे खाबानि ताकुते बुकुक्सं ओ टुर्नामेन्ट टाउननि बागै मुथुंनाय कमिटि रकनि खुपिनो जों सराय खनावै नायलाय यानो itu turnamen mutungjak mani nahar mungtamo जों दिनै टुर्नामेन्ट मोनदोंमोन बेखौ हायसि जोंनि खरकसा अकरा थैनजाक बनि बुसाला बनि बाबानि सिलिपिनो नारो बनि बांगै काइसा मो क्रिकेट टुर्नामेन्ट बो मुथंगनि बेलाय मुथंजाक खामानि आगेर मुसमिनो কিন্তু जरा हामिया बा जरा मायानि बांगै दाखलाय जरा काइसा बो माजाक लाहा जे बनि बाबानि बो मुसै टुर्नामेन्ट मुथंगनि हनै जे जरा नामा मानि बांगैनो बो बनि बाबानि सिलिपिनो नारो बनि बांगै टुर्नामेन्ट टुर्नामेन्ट मुथंजाके काइसे तो बुमुरै मुथंजाको फेबन रंनि तिनि ओ टुर्नामेन्ट नि बुमुं खतम मो टुर्नामेन्ट नि बुमुं खना आलम क्रिकेट टुर्नामेन्ट आलम
Mia Alom Mia boni bumungti bon bawani bumungka Alom Mia boni bumungti no mo tournament norok to puilani semi tabo final jora sokpai kya nga pheba kaibese team rok nor no tournament no participate hai ka bathang pai mani klai khina tini oro jagao first edition chengai 16 dol participate habeka oro jagao tini थाने 4 तारिख निसिम चेलेंगे जों दिनै 19 तारिख जों फाइनाल फाइथाखौनो 16 दल पार्टिसिपेट टुर्नामेन्ट आरो खरकसा टीम नि न बुसु खलाय नारे एन्ट्रि फी जों अर एन्ट्रि फी एखाने 1000 खलाय ना जागो किन्तु हाइफान अर जागा चिनर दंगो जे चिनर जतो खेलानि जतो फेसिलिटी दमनि बसुं जतनो जों फ्री ने रगो बैट बाहायनो जों फ्री रगो बल बाहायनो फ्री रगो जों टुर्नामेन्ट जों केबनरो बल फ्री रगो आकरनाय जों बैट दाम केसे खलनाया जों गरनेर जे रांना माने 1000 एन्ट्रि फी गबायनो जों पुरा परिचालना अ टुर्नामेन्ट हिंगा ताकलाय दे पुइला हम ताकलाय न पुइला जों आशा खायनाय जदि सम्भव बुंना आके जों खालि रगो बाहायनो जों हायनो ति सालाय फैनाय जों केरे स्टार्टनाय जाबानो नायलायग्रा दरा काहामा कागे जों खालि रगो बाहाय टुर्नामेन्ट जों हायनो चालाबाय विनार तै रान अप न बबसु खलायनो रटा बरनाय रन अप चैंपियन के तंगोर 10000 फेरनाय के मैन ऑफ द बेस्ट तंगो मैन ऑफ द सीरीज तंगो बेस्ट के अंपायर तंगो बेस्ट ऑडियंस तंगो तिनि गोबां माने अरगा पुरस्कार तंगो के रन अप होनाय जों 5000 खलाय गनर तिनि मुथंजाक पानी मुं हायके थाइ बर अमो जागा के तिनि तियारि माइरां दालाक एरिया न खब जागो तियारि माइरां जागा के तिनि जतन मत जागा अमरपुरनि जे तियारि माइरां अच्छा निनि सिनेमा आं मुंके दुलाल मोहन जमातिया आंगर 2 नम्बर कॉलोनी पारा आंगर तियारि माइरां एरिया न अच्छा हम